बे मावख'खौ बेफोरबायदि समाव बेखेवनो आखायाव लादों। जों बेखेवनो थाखाय जोंनिनो जायगानिनो आगुनि एक्स MCLA अनिल बसुमतारी सारखौ बेखेवनो थाखाय जों बरायनानै लाबोदों। सारखौ आं गिबियावनो गासै जोंनि मावथि लोगो बिथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो सानदों। सारा गावनि सिनायथिखौ लाग्रोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दिनै बे समाव नुजाथिफैनानै हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय गासैनिसिमबो गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आगोलावनो जासिहरग्रोबाय आफादनि जानानै। दा सारखौ बेखेवनायनि आगोल सुंद'यै फंनैसो बिबुंथि लाखिनो खावलायबाय। लोगोसेयैनो बिबुंथि जोबनाय लोगो लोगोनो बेखेवनानै होखानो खावलायखानाय थाबाय। समनि गोथार बुब्लियाव कक्लाबारि प्राइमारि दैदेननायाव मावख' महरै बेखेवनो लानाय अशोक नगरनि जि बे मावख'आव नुजाथिफैनो हानाय कक्लाबारि प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो कक्लाबारि प्राइमारिनि सिङावनो थानाय मानगोनां रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हानजायारि साबायखर लोगोसे सिबिनायखौ आङो बावबाय। दिनैनि बे समाव जोङो BTC बिसायख'थिनि खामानि मावनो थाखाय जोङो बे अशोक नगराव गंसे मावख' लानो नागिरदों। बे मावख' लानो नागिरनायाव आंखौ बेखेवनो सुबिदा होनायनि थाखाय आं गिबियाव गोसोखांदों। बे जोंनि दिनैनि समाव जों जाय मावख'खौ बिसायख'थि मावख'निफ्रायनो जोंनि कक्लाबारि प्राइमारिनि आन्दाराव जेसेबांखि गामि थागोन, जेसेबांखि मावथि थागोन, बे मावथिफ्रा बेजों जगाजग लानानैनो जोङो सानफ्रोमबो देरहासारनि खामानि मावनो थाखाय बेनिफ्राय जोङो बयबो आग बारायनांगोन। आरो बे आग बारायनायाव साफ्रोमबो बाया मोजोमा थाखा फैसाखौ बेथर सानाबालासिनो जों बयबो दिनैनिफ्राय ज' मावलायनो थाखाय बे अफिसनिफ्रायनो बयबो आगान सुरो। बेखौ खावलायनानै आङो जोंनि बे दिनैनि बे मावख' लानो नागिरनाय गासिबो आरोबाव अननाय सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि बे मावख'आ खोब मोजाङै गोथारै जालांथों जाफुंथों। बे मावख'आव मावनानै जोङो देरहासारनि फिथाइखौ मोननो हागोन बेखौ आङो हास्थायनानै दिनैनि बे मावख'खौ बेखेवनानै आखायाव लानाय जाबाय। जिराय सोलोंनो आसलते बुंनो गोनांथ' गोबां दं, नाथाय आं बारा बिदियै बुङा सर्ट ओरैनो। दा आङो BPF खौ फैनाय जाहोना आं BPF खौ मोजां मोनाखै, BPF नि आदर्शखौ आं मोजां मोनला, बेनिखायनो आं BPF आव फैनाय जादों। आरो दा जिथु सोलायनाय 17 बोसोर सासन खालामनायनि उनाव मोनसे सोलायनाय फैदों, बे सोलायनायखौ आंबो लुबैयो, बेनिखायनो आङो BPF आव सापर्ट खालामनाय जादों। आं बारा बुंनांगौ अभिगता गैया, आसलते आं बेखिनिखौ बुंना जनाय जादों।